मानसिफोरालाय थैजोब्बाय नामासै माथो रावबो गैया थै दावस्रिदेलाय बिदि बुंथारो आरो होमबालाय माथो न'आवलाय रावबो गैया थैजोबाखैबालाय जोबोद थमिसबालाय थौदो न'आव थांफिननोसै आथिमंगल साथिमंगल बादे बालनि न'खरावनो रावबो गैया थैजोब्बाय नालाय बेनिखायनो थांफिननोसै थौ नङाब्ला दा मोदाय भुतफोरासो सिगिलाबायगोन जोंखौ ओइ नालायथि सथां फाख्रि बिदि बुंनो हामगौ आरो आयौ बाला थैयाखै होमबा आंलाय थैदोंसो सानदोंमोन आयौ हाबा बिमाखौ दानो थैजानो लुगैबाय नों होमबालाय मानोथो न'आवलाय रावबो गैया आइ बिखुनजो बिनि खुगाया एसे थास' नांदेरनाय बेनिखायनो बिनि खोथाफोरखौ बांद्राय खोमा दाहो आइ बिखुनजो थमिसबाय आयौ बाला मा होननाय जादोंहाय फिसायखौ बिदि थमिसबाय बुंनो हामगौ आरो फिसायखौ भगबान बायदिसो सिबिनांगौ दा बालावबो बे थमिसबायखौ भगबान बायदि सिबियां बे थाइजौ खहे मोखां बोरायखौ बालावबो भगबान बायदि फुजियां थाइजौ खहे औथ' आरो मोजाङै नायलाय नों हाफां बे बोरायनि मोखांखौ थाइजौ खहे बायदि नुगोन ना नुवा बेबो थाइजौ लरहायनाय खहे बायदि ओइ नालायथि गावनि फिसायखौनो थाइजौ खहेजों रुजुबायो गोसोसो दा आइ बिखुनजो दे जेबो नंला बे जानला मानला बुंखायो नुबाय बिजामादैया बेसेबां सना होमबाला नोंहानो हाबा खालामनो हायामोन ना आयौ हाबाब बिमाखौ बिदि बुंनो लाजियासै नों जाबाय दे जाबाय बिदि गसंलायनानै नांलायबाय थानोसै आरो औथ' आरो नांलायबाय थाजाला फैदो जावैसो न' सिङाव हाबफैदो जागोन दे आइ बिखुनजो दे आइ बिखुनजो आंनि खुलुमनायखौ नाजावदो दे जिउ गोलाव जाथों बोसोरै बोसोरै रायजो मोजां मोनजालांबाय थाथों आयौ बाला बे थमिस बोरायनि जिउआलाय आरोलाय बेसेबां गोलाव जाबावनांगौ दे माथो जिउआनो बेना लावनानै लावब्रेखानाय दे गसंदो जावैसो मा जाखो जावैसो सना गंनानै खुलुमनायखाय सिनस्रिया एसे बोरैबा जादों आइ बिखुनजो आयौ बाला थमिस बोरायनि अबस्थाया गंबाथाय माथो थाबखौनो सिदा जानो हाया आयौ बाला दे जावैसो सना न' सिङाव हाबफैदो हाफाङाय फै न' सिङाव जागोन दे फैदो गासैबो न' सिङाव बोरायलाय थमिस बोराया आतमंलाय फैनो लुगैबावथाय बिखुनजो आइ फैनोनो नायगिरथाराखैमोन दावस्रि देलाया आयौ हाबाब आंना बिजामादै सनायासो जोबोद खस्थ' मोनबायदां बे नालायथिनि थाखायनो जेबो नङा आइ बिखुनजो नोंखायसो आंनि फिसाजोखौ सहायनो हादोंहाय बिजामादै सना बेलेगबाथ' समबाराव लांनानै मंगलबारावनो होखारहरथारगौमोन नोंखौ बिजामादै मोनबाय मोजाङानो जाथारबाय दे आरो नालायथि थांदो गामिनि मानसिफोरखौ लिंहैदो माखौबा माथो नार्जि बुदाबो फनखौनो रिसिभ खालामाखै खामानियावसो दङ खोमा नार्जि बुदाङा नार्जि बुदाखौ न'आवनो खबर लाहैनोसै आं आयौ बाला ओइ सोमसि नोंनि बे थाइनै मेगनाव मोस्रोमा जाहासु लाखो ना जोरेमायासो खिफिनानै गालांखो दे माथो मेगननिफ्राय मोदै बोहैगासिनो मानो गाबमारदों नों सोमसि दावस्रि देलाय आंखौ निमाहा हो आं नोंखौ मोजाङै सोंनो हायाखै आंखौ गाज्रि दामोन दे दावस्रि देलाय नोंखौ गाज्रि मोननानैलाय आंहालाय मा लाब जागोन दे जायखिजाया खोन्थादोल' सोमसि नों मानो गाबदों आयौ बाला मानसियालाय माथो रुखु रुखुसो गाबमारदों ओइ सोमसि खोन्थालाय मा जामारदों सन्दलाखौ पुलिसफोरा हमनानै लांबाय आं दा मा खालामबावनांगौ दे आयौ बाला नंगौना नङासि आं आंनि फिसायखौ लानानै नोंजों मानो धेमालि खालामनो दे दावस्रि देलाय लांमारबाय सन्दलाखौ पुलिसआ अमा राजायानो जोंनि न'आव पुलिस थिनहरदों ब्लेक मानि दङ होननानै
गावबो फैफाबावदोंसो ओमफ्राय लानानै थांबाय पुलिसा आयु बाला मा इसिबां दुखु दे आं मिन्थिया हायदावसो देलाय आंनि जिउआ मानो दुखुजों बुंफबनाय उन्दैनिफ्रायनो दुखुखौनो नुबोबाय आं जानो हागौ आं इयुनावबो दुखुखौनो मोनबाय थागोन औहाय बालनि बे बैथालि निदान खैफोद आफोद दुखुफोरनो जोंनि एड्रेसखौ सोर खोन्थाहरो दे सानफ्रामबो बे दुखुफोरा खैफोदफोरा जोंनि जिउआवल' फैबाय थायो जोंखौ नागिर आंबो बेखौ मिथिया दावसो देलाय निदान खैफोद दुखुफोरनो जोंनि थंखौ सोर हरो मानो जोंनि नखरावल' बे दुखुफोरा फैबाय थायो औहाय बालनि आंबो हौवा मोजां नागिर हौवा बोरायखौसो मोनबाय जायखौ जों गोसो होनानै मोजां मोनो बेखौ जों मोननोनो नागिरा बालनि महराबो बारा मोजां जायासै नालाय बेनिखायनो हौवाफोरजोंबो गोसो थोजायासै जायफोर हौवाया आंखौ गोसो थोयो बिसोरखौ आं मोजांखौनो मोननो रोङासै बेफोरबायदिनो माइरङाव माइगाब बासिबाय थानायावनो दुख्राख्रा जिगाब बोरायखौसो मोनहैबाय मा बुंनो आरो दावसो देलाय बयनिबो जिउआव मोनसे दुखु थायो नाथाय फारागा बेनोल' जे जोंनि दुखुआ एसे जुदा जायो आरो नाथाय दुखुनि सानायाथ' बयनाबो एखे ना जानो हागौ एखे नाथाय मोन्दांथिफोरा बेलेग जायोना दावसो देलाय दा नोंहा हौवा बोराय मोननायनि दुखु नाथाय आंहा फिसाय लांजानायनि दुखु फिसाय गैयालासिनो आं बोरै थांनानै थानो बेफोरनि दुखु जाबायसै दे सोमसै बांद्राय गाबबाय थानांला नों बिदि गाबबाय थायोब्ला नोंखौ सोर हेफाजाब होगोन दे आं नार्जि बुदांखौ कल खालामगासिनो दङमोन नार्जि बुदाङा बिजि खोमा दासिमबो फन थिखोआखै औ बे नार्जि बुदांखौनो खबर लादो नों बेसो नोंखौ हेल्प खालामनो हागोन आरो नों मानोबा फैयामोन दावसो देलाय माथो बुंबावनो आरो बाथमिस बोराया आतमंलायाव फैनो होनबाय थानायखाय फैबाय आरो बेखौनो नोंखौ खबर होनो फैदों आरो दा मोनायाव जोंहानाव थां होननानै ओमफ्राय नों हारसिंसो फैदों बे हाफां खुगा जिबलाङाबो फैफादोंमोन माथो दाबो मोनफैयासै आयु बाला थफिरामजोंसो रायलायगासिनो माथो दे होमबालाय सोमसै नों थाथ'दो होमबा आं थांनोसै दे जागोन दे दावसो देलाय नाथाय आंखौ गाज्रि दामोन दे आं नोंनि आतमंलायाव थांनो हायाबो जानो हागौ जेबो नङा दे आं बुजिखायो महाराजा नों मानो बिदि आंनि जिउआव मानो जेब्लाबो बारहुंखा सारअन्थाइल' लाबोनानै होफैबाय थायो महाराजा जेब्लाबो मानो जोंखौ सान्थियै थानो होआ नों महाराजा बेचारा सन्तलाया इसिबां जाम्बा मानसि भद्र मानसि बेलाय बोरै सिखाव खावनांगौ जाखो दे जेबो बुंनानैबो लानो हाया मानानैबो हाया सोरबा बादा होनानैसो दोनदों खोमा फैसाखौ बबेनिफ्राय मोनदों दा खिन्था होननानै बेनिखायनो बेचाराया खोन्थायाखैदां जेरैखि जायाबाबो सन्तलाखौ जेलनिफ्राय लायनांगौ आं नार्जि बुदाङा हेल्प खालामाबा आंखौ रावबो खालामनो नंला हेलौ दुम्फाव मेगना मोजां जाबायना नोंना दे बरिया मोजां जाबायबालाय दे टेक केयार दुम्फाव हा बैथ' सोमस्रिसो माथो सोमस्रि बहा थांनो नागिरदों बमब्रामा पुलिसफोरा सन्तलाखौ लांबाय आया मानो माबा सन्तलानाव लायनो ब्लेक मानि दङ बिदि होननानै अमा राजा पुलिस लानानै थांदों ओमफ्राय दा सन्तलाखौ लानानै थांबाय दा सन्तलानावलाय मानिलाय ब्लेक मानि थानांगौ जाखोब्रा आं मा खालामबावनांगौ दे बमब्रामा साला बे अमा राजा सुवादा पावार मोननायखाय पावारखौ बहा गारगोन बहा मागोन मोनगासिनो दंलै बे एमिलि मानसिफोराबो बेफोरबायदि टाइम मोनलायोना आं मिथिगौ अमा राजाया जोंनि संसारखौ नायनो हाया बेनिखायनो जोंनि सायावल' नोजोर होबाय थायो बेनिखायनो गावनो फैफादों पुलिसफोरजों साला गावनिख्रुइ एसे माहाजोन जासिननाय नुनायखौनो एसेबां मेगन सानांगौ जाबायना अमा राजाया हा पुलिसफोरा रेड मारिनायावलाय माथो मोनखो न'निफ्रायलाय सुटकेस गंसे फुल फैसा मोनदों आरो बेग मोनसेयाव बेगसे मा बेग मोनसेयाव बेगसे आरो सुटकेस मोनसेयाव सुटकेससे एसेबां बुरजा फैसा मानो दिहुननाय बेलाय आरो बबेनिफ्राय आंबो मोजाङै मिथिया बबेनिफ्राय एसेबां बुरजा फैसा दिहुननाय बियो आरो गावनि खामानिफोरनि बागैबो आंनो जेबो खोन्थाया
अब्लाबो आंहा फोथायनाय दं सन्थलाया बेफोर फैसाखौ खावाखै होननानै। अबेसे आंबो फोथायनाय दं सन्थला दस्तिनि सायाव बियो मालाबाबो सिखाव खामानि मावा होननानै। बेनिखायनो आंबो दुखु मोनदों। अमारा जे खेबसेनो पुलिस लानानै फैनाङामोन ना। साला सुवादखौ र' आंबो बेखौ एक्सप'ज खालामनासो गारथारगोन। बे बांद्रायथारदोंना। गरम मासियाव जिरायनो मोननायखाय मानसियानो गरम जाजोबथारबाय बियो। प्लिज बमब्रमा आंखौ हेफाजाब हो। जागोन दे जागोन आं हेफाजाब होगोन। जिहेतु नोंसानि न'खराव बेफोरबायदि फैसा मोनबाय जेब्ला पुलिसफोरा एसेबाबो सोंलु खालामखागोन। थेवबो सन्थलाखौ खेबसे लोगो हमहैनि आं। औ खेबसे खबर लायथां अब्लासिम आं नार्जि बुदांखौबो एसे खबर हैनि। आरो मिथिगौना पुलिसफोरा न'नि कारखौबो थिखांना लानानै थांबाय। दे नों बारा सिन्था खालामनाङा माबा मोनसे जागोन दे। दे अब्ला आं नार्जि बुदांमोननाव थांनि। जागोन दे। साला अमा राजा मा एसे जाथारदोंलै बेयो। र' अमा राजाखौ उनाव नायगोन। बेनि सिगां सन्थला दस्तिनाव सोंहैनि आं मानिफ्राय मा जामारनाय। आया माथो सोमजिया फन हरदोंमोन आंखौ। र' हरफिननि आं। न'आव सोरबा दङ ना? दङ हाबफै। सोमस्रि आं नोंखौनो फन खालामगासिनोमोन। जिराय। मा जाखो सोमस्रि माबाफोर जादों नामा? नार्जि बुदां सन्थलाखौ पुलिसफोरा लांबाय। नाथाय मानो? आं मालाय मा बुंबावनो। सन्थलानाव ब्लेक मानि दङ होननानै पुलिसफोरा हमनानै लानानै थांबाय। आरो बेफोर गासिबो अमा राजानि थाखायनो जाजोबदों नार्जि बुदां। बे अमा राजाखौ आं मा होनबावगोन। नाथाय अमा राजाया मानो बिदि खालामनांगौ जाखो? आं जेबो मिथिया नार्जि बुदां। सोमस्रि नों आंखौ फोथायो दा? जुदि फोथायो अब्ला गासिबो खोथाखौ खोन्थालाय। नार्जि बुदां सन्थलाया मा खामानि मावगासिनो दङ बेखौ आं मिथिया। नाथाय दा गोदान बिजनेस मावनो लानायखौ आं मोजाङैनो मिथिगौ। आं माबाफोर सोङोब्ला गावहा बुङो जेबो गिनांगौ गैया। बेफोर फैसाफोरा मेहनत खालामनानैसो मोननाय होननानै बुङो। आच्छा। दा बेखौनो अमा राजाया मा सानखोथाय पुलिस लानानै रेड मारि होबाय। आरो दा पुलिस लानायाव फैनाय समावबो न'आवबो फैसा मोनलांदों। सुटकेस गंसे आरो बेगसे। हा? एसेबां बुरजा फैसा न'आवलाय मानो लानानै दोनफैदों बेलाय? बेखौ मिथिया बबेनिफ्राय लाबोनाय बे फैसाखौ। थेवबो आंहा सन्थलानि सायाव फोथायनाय दं नार्जि बुदां। बे फैसाया सिखाव खावनाय नङा होननानै। प्लिज नार्जि बुदां अननानै सन्थलाखौ बासायदो। नङाबा आं बोरै थांनानै थानो दे। प्लिज नार्जि बुदां प्लिज नार्जि बुदां आंखौ हेफाजाब होदो प्लिज। दा हामालै सोमस्रि बेफोरबायदि आखाइ खबजोबलायनाङा। नार्जि बुदां आंखौ हेफाजाब होगोन ना? सन्थलाखौ बख'ना लायगोन ना? औ नों सिन्था खालामनाङा आं सन्थलाखौ लायगोन। मिथिगौना नार्जि बुदां बे अमा राजाया जेब्लाबो आंखौ खस्थ' होबाय थायो। गोदोबो सिख्ला समाव आंखौ जोबोद खस्थ' होदों। दाबो हाबा जाखांनायनि उनावबो आंखौ खस्थ' होबाय थायो। मानो बिदिथाय बियो? मानो बिदिथाय? सोमस्रि दा गाबसै। गाबा जेबो जाया बेनिखायनो स्ट्रं था। आं मानो गाबा जानांगौ जाखो दे नार्जि बुदां? आं मानो गाबा जानांगौ जाखो? आंनि जिउआव जेब्लाबो दुखुल' जायो। दागाबसै दे दागाबसै आं दं आं गासैखौबो थिग खालामगोन। आंनि जिउआव जेरावबो गोजोननाय गैया नार्जि बुदां। गोदो सिख्ला समाव अमा राजाजों थगायजाबाय। बिनि उनाव जौ फाग्लाजों हाबा जानांबाय। मा खालामबावगोन आं? सोमस्रि बारा दुखु खालामबाय थानाङा दे। आं दं आं गासैखौबो थिग खालामगोन। खालि नों एसे स्ट्रं थाबानो जाबाय। नार्जि बुदां आंहाबो मोन्थाय दङ ना खुसियाव थानो। नाथाय मानो दुखुखौल' मोनो? मानो जेब्लाबो आंनि जिउआव मानो दुखुल' फैबाय थायो? मानो? आं मा पाप खामानि मावदोंमोन दे? आंथ' रावनिबो गाज्रि लुबैया। आं रावखौबो गाज्रि साना। थेवबो आं दुखुखौल' मानो मोनो नार्जि बुदां? मानो? सोमस्रि जानो हागौ नोंनि जिउआव मोजां सम फैगासिनो दङ। बेनिखायनो नोंखौ दा दुखु खैफोदाव खोलैगासिनो। बेफोर गासिबो नंखायसो नार्जि बुदां। दुखुआ ना जों बायदि मानसिनावल' फैबाय थायो। जायनि गोसोआ गाज्रि बिसोरनाव मालाबाबो थाङा। बेफोरबायदि मानसिखौ दुखुआ उल्थासो गियो नार्जि बुदां। गाज्रि गोसोनि मानसि दुथां गोसोनि मानसिफोरनाव मालाबाबो दुखुआ थाङा। जोंफोरबायदि लोरबां मानसिनावसो दुखुफोरा फैबाय थायो। नार्जि बुदां जागोन दे
आं थाबैनो माबा मोनसे राहा लामा लागोन नों बेखौ सिन्था खालामनाङा थाबैनो सन्थलाया गफिनगोन थेंक इउ नार्जि बुदां थेंक इउ आंनि गाज्रि समाव नोंल' जेब्लाबो थाफायो नार्जि बुदां जेबो नङा दे दासो गावखौनो माहाजोननि फिसाला बायदि मोनना लानाय फोदोंलां साला हायाव जिराय जिराय ओंखाम जानो बाबायमोन आं एबारसो टेबोलाव जिरायना जानो मोनसिगोन गुड इभिनिं एमावराजा आइला बै सिख्लायासो माथो एमावराजा दिनैनिफ्राय आं नोंनि टिउसन मास्टार आइला औ नोंनि आइ आरो आफाया आंखौ हायार खालामबाय आं नोंखौ सानफ्रामबो टिउसन फोरोंनो फैसिगोन आइला आंलाय माथो जेबो गुमानो गैया मा बे न'खरनि फिसाला नङा नामाब्रा मा टाइमनि जेबो खोथाखौनो खोन्थायालै आंनो एमावराजा गावनि बिमा बिफानि सायाव जेब्लाबो फोथायनाय लाखिनांगौ मा खोनाबाय नामाब्रा स' एमावराजा गाबोननिफ्राय रेडि जादो मानि थाखाय आंजों लेखा फोरोंजानो अके आच्छा दानि न' सिङाव बुदुं बादां रायलायबाय थानाया होमबा बिसोमोन होमबा साला गोसो गोरबोजों मोजां मोनखुमायमोन आंनि टिउसन मास्टार जानानैसो फैनांगौ जाबायना बियो मा होनखो हौवासाफोरनि जेराव जायगा गैला औ सार जेलाव जायगायानो गैला मानि थाखाय मानो जायगा गैया जानांगौ जाखो सार जेलाव हिनजाव सिखाव दखना सिखावफोरानो बुंजोबना दं बेनि थाखायनो जेलाव जायगायानो गैला सार एसेबां बुरजा केदि जाफैबायना दा साननैसोआवनो औ सार दा साननैसो हिनजाव गुन्दा आरो हिनजाव सिखावानो बारा जाना दं बेनि मादावनो हिनजाव सिखावानो बांद्राय सार मा होननाय जाखो बेलाय हिनजाव सिखाव आरो हिनजाव गुन्दा मोननैबो माथो एखेसो सार फारागा बेनो जाहैबाय हिनजाव सिखाव माने मालायनि हाबा जाखानाय हिनजावफोरखौ लाना खारनाय आरो हिनजाव गुन्दा माने मालाय सिख्लाफोरखौ एदावलाबायनाय बेखौनो बुङो सार आरोलै सार दखना सिखावफोराबो बिराद बांबाय दा साननैसो दखना सिखावफोराबो बिराद जायगा आवग्रिना लाबाय सार आच्छा होमबा बिदिसो दे होमबा हिनजावसाफोरनि सेलावनो दोनै थां जागोन सार सन्थला बेनो नोंना गोदान न'आ दिनैनिफ्राय नों बेहायनो थानांगोन बेथ' सन्थलासो बिहालाय मा दाय मावलायखो ओइ पुलिस नोंथां आं जेबो दाय मावाखैमोनलै आंखौ हगारदोलै आइनि गिरिफोरा बिदिनो बुंखायो थांनो सिङाव हाबना थाहैदो नों सन्थला नङामोन होनलाय ओमफ्रायलाय हिनजावसाफोरनि जेलावलाय मानो फैदों नोंलाय मा दाय मावनायनि जेलाव थाफैनांखो नों आं जेबो दायखौनो मावाखै थेवबो पुलिसफोरा आंखौ हमनानै लाबोबाय नुनायावलाय भद्रद्रखौनो नुयो नाथाय दायखौसो मा मावमारदों आं जेबो दाय मावाखैलै दाय मावाखैबालाय मानोथो जेलाव फैनांदों नों आं फैनो होननानै फैयाखैना अमा राजायासो फाव बानायनानै आंखौ जेलाव थिनहरदों अमा राजाया बिराद पावार मोनथारबाय नामा जायखौनो मेखौनो जेलाव हरग्रा आच्छा बुंलाय अमा राजाया मा दायनि थाखाय नोंखौ जेलाव थिनहरखो आं फैसाखौनो खावाखै अमा राजाया आंखौ फैसा सिखाव होननानै जेलाव थिनहरबाय दा आं मा खालामबावनांगौ जाखो दे सोमसि आरो जोंलारिया मा खालामनांगौ जाखो दे नोंनि खोथाखौ खोनानानै दुखु मोनबाय नाथाय आंहाथ' बे जेलाव आंनि दायनि थाखायनो फैनांदों थेवबो आं अमा राजाखौ जोबोद मोजां मोनोमोन मोजां मोननायनि साजाखौ अमा राजाया आंखौ बेफोरबायदिसो होदों बिनिखायनो अमा राजाखौ गारां जुदि नोंबो अमा राजानि सायाव खिथेर लाखिनो लुगैदोंब्ला आंजों लोगो जा नाथाय आं मा खालामनो हागोन दे रागाजों मानसिया मा खालामनो हायो मा खालामनो हाया सन्थला खालि गोसो आरो दिमागाव रागाखौल' अर बायदि ब्लाव ब्लाव जोंहोबाय था अब्लानो अमा राजा बायदि मानसिखौ फेजेननो हागोन खालि नोंल' आंजों लोगो जा दा अमा राजाया पावाराव दं गोहो दं बेनिखायनो जेबो खालामनो हायो थेवबो नों आरो आं लोगो जायोब्ला अमा राजा बायदिखौ फेजेननो गोरलैनो हागोन मा बुङो नों सन्थला नायनि मा जायो माने नों खालामनो हाखाया नोंनाव गोहोआनो गैया नाथाय आं मानसिफोरखौ दुखु होनो बायो मालायनि दुखुआ दुखु नाथाय नोंहा दुखु गैया नामा नोंनि दुखुखौबोथ' अमा राजाया मिथियाखै आरो आंनिखौबो बेनिखायनो अमा राजाखौ फिन साजा होनांगौ बेखौबो दुखु होनांगौ बेनिखायनो आंजों लोगो जा आंलाय जेलाव थानानैलाय मा खालामनो हानोब्रा नों बेखौ जेबो सिन्था खालामनाङा आं दं आरो आं थाबैनो बे जेलनिफ्राय उदां जासिगोन